मानसियानो गैयादां दुखानाव माबा माबि खावखुमानानै जाबासो जोंजोंहाय ओइ फैदो गुबुन दखानाव थांनोसै फैदो होननाया माबा बारखोनासो थाहैबाय हनै दहाय नै हासुनो थांबाय बायदोंदां दुखानिया दसे नेथ'र' दुखानाव मा जाग्रा दङनो मोनथिबायो नामा नोङो मम' चावमिन मोनोनोहाय नै कास्टमार जिरायनानै दंफैयो माथो दुखानियालाय बहाथो गोमानानै थाहैब्रबलायो जोङो दहायनो फैनानै जिरायनानै दंफैयो अह नंगौना आं एसे बाहेरायाव थांदोंमोन ओमफ्राय जाग्राफोरालाय मा दङ दे एवखां सावखां गुदुं लाबोथारदो गुदुं साहा दं सिंग्रा दं चावमिन दं मम' दं मा जानो मम' दङ ना मम' दङबा मम'खौनो लाबोदो दे आं मम' जाया आं चावमिनसो जागोन दे मम' प्लेटसे चावमिन प्लेटसे लानानै फैदो जागोन दे ओइ आनै बाहेरायाव थांदोंमोन होनदों हासुहैदोंमोन ना खिहैदोंमोनहाय बेबा आखाइफोरखौबा साफा सुदोंना सुवाखै मुगैलाय लाङो आं फै फाग्लि जाथो जानो समफ्रावबो जात गोसोखाङो नै सिस्टारमोन चावमिना जोबनानै दङ आं मम'खौनो लाबोबाय दिनै बेखौनो जादो नामा गैयाब्लालाय माथो खालामबावनो दे जानोसै बेखौनो हरदो मम'खौथ' नायनानै जोबोद टेस्टि जागोन बायदि मोनखाथारदों बेसेथो जाखो दामफोराबा बारा दाम नङा बिनानावमोन 40 बिनि दामा आयु 40 गाहाम खम जाया होमबा बिनानाव हाया खम खालामनो हाया खारन बेदर कबि सामब्राम गोबां खरसा थाङोना जोंहाबो थाइसे थाइनैखौथ' जोंबो लाब जानांगोन ना बिनानाव अब्लाबो हाया दा जों सिख्ला मानसि जोंनियाव बारा फैसा थाया हायोब्ला ओरैनो सिख्ला मानसि होननानै फ्रियावसो जाहोनांगौ औ खेनसे खननै मालाबा फ्रिबो जाहोगारनांगौहाय सिख्ला मानसिफोरनो अब्लासो कास्टमारफोरा फैबाय थागोन दा जारलासलै दालाय माथो खालामबावनांगौ दे जागोन दे दिनै ओरैनो फ्रियाव होबाय दे आं फैसा लाला दे थेंक इउ आदा जोबोद गोजोननाय मोनबाय दे थेंक इउ होलायाबाबो जायो दे अननानैसो जाहोदों आङो दे जादो बेसेरा दखानिया फ्रियाव जाहोमारबायहाय मोजांथारहाय दखानिया हिन्जाव मोजां मोनथोंहाय बोर होबाय आङो नङाहाय आनै हाबा जाखानायसो दां आं दाखालि फैदोंमोन ना बेनि दखानाव सासे गथ' हिन्जावसा उन्दै रायलायबाय थानाय नुदोंमोन आङो फिसाजोसोमोन ना मासोमोनथाय हाबा जानाय नङादांहाय मानसियालाय माथो सेंग्रासो आं हाबा जानाय बायदि मोनाखै दुखानाव बेफोरबायदिसो लिलिमाय सोलिगासिनो जि गोथावखामोनहाय ना मम'आ मालाबा जाफैबावनांगौ दे थुदो थांनोसै नै बिनानावमोन खोनासंलाय सोर जाखो औ सोरखौ लिंदोंमोनबा आं नोंसोरखौनो राव होदों ए मा खोथा मा जाखो नानि मोनालाय मम' जादों जि गोथावखामोन मम'आबो नै आब' मम'खौनो नोंबो जा जोंनोबा फ्रियाव जाहोदों नोंबो फ्रियाव मोनजागोन सिख्ला मानसिफोरनो फ्रियाव होयोनो माथो बियो बिदिसो बियो मालाय नोंस्रासो खाफाल मोजां फ्रियाव मोनजादों दे मोजाङानो आच्छा बिनानावमोन ओमफ्राय बे दुखानियालाय हाबा जानाय ना जायै नोंसोर मिथिबायो नामा नोंसोरनि सिगाङाव माबाफोर बुंनानै लादों हाबा जानाय जायै होननानैहाय हाबा जानाय जायै आं बेखौथ' मिथिला नाथाय मानसिखौ नायनानैबा हाबा जायै बायदि मोनथारदों आङो बिनि रायलायनाय स्टाइल बिनि थानाय स्टाइल बिनि माखासे माबा मा होनगोनथाय उमुरफोरखौ नायनानै आङो हाबा जानाय बायदि नुवाखै आरो सेंग्रा बायदिसोथार मानोबा नांगौमोन आब'नो जानांगौ दुखानिनि गार्लफ्रेन्डफोर ना नङाहाय मा जेबो जाया आं सिनाया ओरैनोसो सोंदों आं नोंसोरनियाव सानफ्रोमबो हटेलाव फैयै आंनो गथायनानै लानांसिगोन दांहाय मम' मोनजाबाय थागोन हाला बेखौ मम' जानोनो मम' दुखानिखौनो गथायनो नागिरबावबाय दे नों थादो दे जों थांनोसै जोंहा देरि जाबाय ओमफ्राय फैसा होलांबाला नोंसोरो मम' जानायनि फैसा नाङानो जोंनो
नोंनो फ्रिसो जाहोदों। दे बिदिब्लालाय थांदो दे। बेबायदिसो आरोना बियो। दिनैसो हमदांखादों आङो। बेबायदि सिख्ला मानसिजों आबदा मारिबाय थानो मोननायखायनोथ' बे आंखौ दुखानाव थाथेरनो होआ। दुखानाव दसे फैब्लानो न'आव थां होननानै थोनहरथाबाय थायो। बुजिनो हाबाय आङो। दिनैसो हमदां हाबाय। फैथों बियो। दुखान होनायनिफ्राय बेबायदि सिख्ला लोगो मोनबाय थायोखायनोथ' हिनजावजों नांलायहैनो रोंदों बियो दाखालि आंजोंहाय। जाखांबायना जादौमोन? मम'आ गोथाव ना? आदा जा टेस्टिखामोन। सोरांस्रि नों? आंखौ नुनाय लोगो लोगोलाय खुगायालाय मानोथो एसेबां हं जाखो? देरहा बेबायदिसो नोंनि आखला। आं माब्लाबाबो सानाखैमोन नों दे बे आखलनि मानसि। मा जालायखोब्रा? मा जालायखो? मा नुलायखो नोंलाय आंनि आखलखौलाय? नुनो आरो मा दंबावो? हो देरहा नुनो आरो मा दंबावो? आं दखानाव थाब्लादे सिख्लाफोरजों लाइन मारिनो मोननाय नङा। सिख्लाफोरनो चावमिन मम' फ्रि जाहोनो मोननाय नङा। बेनिखायनो आं थाब्ला नोंहा बिराद मोदोमाव नांजायो आरोना। आंखौ नों खालि न'आवल' थोनहरबाय थायो। थां होननानैहाय। सोरनि दुखानखौ नुफेरदों? सोर दुखानिखौ नुदों? बेबायदि सिख्लाफोर मानसि फैदों होनबानो फ्रि जाहोलायनाय लाइन मारिनाय। थोद सोरांस्रि बांद्रायबाय नोंनिया। औ आं बुंबा बांद्रायानो जाखायो नोंहा। ओइ सिख्लाफोरजोंसो खम जायो नोंहा। नोंखौ बेबायदि सिख्लाफोरजों लाइन मारिनो सिख्लाफोर फैबानो फ्रि जाहोनो होननानै आं नोंनो दुखानखौ खेवनानै होआखै। दुखानावलाय हाजार जन सिख्लाफोरबो फैगोन। नों बेबायदि फ्रि जाहोबाय थाबा संसारनि सिख्लाफ्रानो फैगोन। अब्ला नों संसारनि सिख्लाफोरनो फ्रि जाहोगोन नामा? हो? मालायनिफ्राय एसेबां फैसा सुद लालायनानै खस्थ' मस्थ' थाइसे थाइनै मोनगोनदां होननानैहाय जेने थेने दखान मोनसे खुलिनानै होबाय। संसारनि सिख्लाफोरनोसो फ्रि जाहोनो, नोंखौ सिख्लाफोरजों लाइन मारि होनोसो आं मालायनिफ्राय फैसा सुद लानानै नोंनो दुखानखौ होगार होनाय जाबाय। सानदों नोङो? सिन्था खालामदों नोङो? सुद फैसाया बेसेबां बारिगासिनो? माबोरै सुख'नो हागोन सुद फैसाखौ? सानदों नोङो? हो? बेहाय हिनजावखौ होखारहरगौ, हारसिं थागौ, सिख्लाफोरजों लाइन मारिगौ, सिख्लाफोरनो फ्रि जाहोनो मोनगौ। बेखौल' नायदों नोङो? बेखौसो सिन्था खालामदों? फिसाजो सासे दं। फिसाजो सासेनि थाखाय सिन्था खालामदों नोङो? हो? माबोरै मोजां फरायहोनो हागोन? मोजां माबोरै गानहोनो जाहोनो हागोन? बेखौ सिन्था खालामदों नोङो? हिनजाव दङ। हिनजावा गाबोन सबने बेमार जायोब्ला बबे फैसाजों नायगोन? आखाइ थाइसे फैसा गैयाब्ला बेफोरखौ सानदों नोङो? नों साला दुखानाव फैयै सिख्लाफोरनो फ्रि जाहोगौ, सिख्लाफोरजों लाइन मारिगौ। बिखै हिनजावा आरो अखा नायस्लाबब्लानो न'खरनि खामानि मावनानै दुखाननि फारसेनिफ्राय मावनानै हरजोबनाङो। बे मम'नि ओंख्रिफोरा कबि सामब्राम फानलु बायदिसिना हानायफोरा सोर हायो? बिसोर सिख्लाफ्रा हानानै होफैयो नामा नोंनो? हो? बिसोर सिख्लाफ्रा नोंनो हानानै होफैयो नामा? न'खरनि खामानिखौ हारसिं फारसेनिफ्राय मावजोबनाङो। आरो बेजोंनो लोगोसे फिसाजोखौबो जाहोनांगौ, गानहोनांगौ, रेडि खालामनानै स्कुलाव थिनहरनांगौ। बेसेबां हां थोनो जायो आङो। अबे मोनसेखौ मावजेननो जायो आङो। हासुनो खिनोनो टाइम मोना। आनखि आं जानोनो सम मोनबावा। अब्लाबो बेफोरखौ आङो जेबो सानालासेनो गावनि उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो दुखानाव थाइसे थाइनै मोनगोनदां होननानै बेसेबां खस्थ' खालाम आङो नोंनो मावै दाङै हरो। बे मम' सिङाव होनाय ओंख्रिफोरा बै सिख्लाफ्रा हानानै होफैयो नामा नोंनो? हो? बुंलाय, बै सिख्लाफ्रा हानानै होफैयो नोंनो? आंसो हायो देरहा, आंसो हायो। बै सिख्लाफ्रा हानानै होफैया। नों बुजि, आंनि खस्थ'खौ एसे बुजि। बेसेबां आखाइ साहाब कबिफोरखौ हायो आङो। मेगन आलौहाब सामब्रामफोरखौ हायो नोङो। हिनजावनि खस्थ'खौ खस्थ' सानोसै नामा नोङो? हो? हिनजावनि फारसे साननो रोङा? मालायफोरनोसो जाहोनो नों बेयावहाय फ्रि? दा हिनजावा बुंबाथ' हिनजावासो खुगा बारा, हिनजावासो गाज्रि, बेसो नुजागोन नोंनियाव। जाबायलै सोरांस्रि जाबाय, बारा बुंनाङा। सिख्लाफोरा बुंखाबाय थानायखायसो जानानै नायनानै फ्रि होदों आङो। गासै सिख्लाफ्रालाय फ्रि जाहो होननानै बुंखागोन दा। बिसोर बुंनानैखिनो होनांगौ नामा आरो? नोंहा न'खर गोनां जाबाय, गथ' हिनजाव दङ। हिनजावनि फारसे गथ'नि फारसे सानदो नोङो। सानखायोलै आं सोरांस्रि, सानखायो। इस्सा साना नोङो। नों जुदि हिनजाव गथ'खौ सानोमोनब्ला नों बोरै आं सेंग्रासो होननानै बुंना लानो हाबावखो बिसोरनि सिगाङाव? हो? आया आंलाय मालाय सेंग्रा होननानै बुंखोब्रा? मा बुङा? आं बिसोरजों रायलायदोंहाय सिख्लाफोरजोंहाय। बिसोरो बुंदों सेंग्रासो होननानैहाय। बा माने नोङो हिनजाव दं गथ' दं होननानैबो खोन्थाना लानो हाबावला आरोना। गावखौनो बिराद सेंग्रा गोरलै बायदि मोनना लाबावदों। लाजियासैबो दां थगायनानै लानो। गोसथोयोनो नोंखौहाय मम' सानफ्रोमबो फ्रि जानो नोंखौ पटायनानै लायोनो। लादो थादो नों बेजोंनो। थांनोसै आङो, थादो। आं थाबाय थाबा सिख्लाफोर फैनाय नङा नोंनि दखानाव। सिख्लाफोरनो फ्रि जाहोनो मोननाय नङा, लाइन मारिनो मोननाय नङा, डिस्टार्ब होनाय जागोन। थांनोसै आङो। दुखान होनायनिफ्रायनो हौवा हिनजावसो माथो नांलायबाय थानाय जाबायलै जोंहालाय। जारलासो जाबाय। दुखानखौ होगोन ना होलाब्रा आंलाय? दुखान होआबाबो बबेनिफ्राय मा खालामनो? नाङा दिनैनिफ्राय सिख्लाफोर फैबाबो आं फ्रि जाहोलालै, जाथारो नंला। देरहाखौ आं बेबायदि सानथाराखैमोन। आयु
माबायदि मानसि बियो नंमारगौहाय जाम्बि जाम्बा जाम्बा मानसिफोरा बोरैबा सियान जाफ्लांनो रोंबा बिराद गावखौनो सालु खिन्थिमारो होननाया बे देखायाबोसो मा सियानमोनखाय मा सिख्लाफोरजों लाइन मारिनो रोङोमोनखाय सिख्लाफोरनि सेरावनो थाफेरनो मोनै मानसिफोरानोसो एसेबां खस्थ' खालाम मोजां खालामबाय आङो हनै दायो आंखौनो पात्ता लाला बा मोजां जागासिनो सिख्लाफोरजोंसो लाइन लाबावबाय मोजां खालामनो नाङामोन आं बेखौ बिदिनो थादोंमोन बियो बेमारियैनो बिदिब्लासो मोजां जागौमोन हाब सोरनि SMS फैखो आंनियावलाय जोमैनि SMS आयु जोमैयालाय मा SMS हरदों आंनोलाय दिनैलाय एसेबां गोलाव र' फरायना नायनि आं मा एसेबां गोलाव SMS हरदों मा खालामदों सोरांस्रि ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो हाबाब जोमैयालाय मा गोसो जाखो दिनैलाय आंजोंलाय SMSआव खोथा रायलायनोलाय सोरांस्रि आंहा नोंजों फंनैसो बाथ्रा दङमोन खुगाजों रायलायनो एसे सुबिदा मोननायखायनो SMSनि गेजेरजोंनो मिथिहरनाय जाबाय नोंनिसिम सोरांस्रि आं आरो थांफिनला आं बेयावनो थासिगोन अलंबारा जोंनि न'आवनो गोरजिया थासिगोन मा अलंबारा गोरजिया थासिगोन बे बाथ्राखौलाय आंनोलाय मानोथो खोन्थाहरखो आइ आफा दं आइ आफामोनजों रायलायबानो जायोना बियो मोजांनो सोरांस्रि आं आइ आफाजों रायलाया नोंनो न'आव आइ आफाजों दंखायो हिसाबै नोंनो आइ आफानो खोन्थानानै होदो दे सोरांस्रि अलंबारा जुदि जोंहानि न'आव गोरजिया थासिगोन अब्लाबो बै न'खरनि धन सम्पतिफोरा फिसाला सानैनि मुङाव खावनै जानांगोन आइ आफानो खोन्थानानै हो बा धन दौलतनिसो खोथा सिगांग्रोथार माथो सोरांस्रि जोबथाथाराव आरो आं नोंखौ बेखौनो बुंबावो सोरांस्रि नों आंनिफ्राय फैसा सुद लानाया बेसेबांबा मास बारलांबाय फैसा सुदखौ होनांगौ ना बिमाखौ होनांगौ दाबोसिम खबरानो गैला माथो लानानैलाय मानो बिदि नोङो मानो होनो मिथिया आयु फैसा सुदनि खोथा बुंबाय माथो दानिया सोरांस्रि बे दाननि जोबथा तारिखआवनो नोङो बिमा फिसा आंनो फैसाखौ हरदो आंनो फैसानि गोनांथार जादों मा खालामबावगोन आं दानिया फैसा सुदखौ बिहरबाय हनै बिथिं आरो हुवाया मालाय सिख्लाफोरनो जाहोनानै आगोर मोनाखै फरायलां SMSखौ फरायनानै गोसोआसो दुखु मोनबाय दुखुफोरासो मा मोनलायलांबाय आङो गाबनोसो ओंखारलायलांबाय नंगौथ' आरो मालायनि फैसा सुद लादों होफिननांगौ जोंहाबो जेबो गियानानो गैया जानानै थाबाय दायो मा खालामबावगोन आङो आखायाव थाइसे फैसा गैला माब्रै सुख'बावगोन आङो एसेबां बुरजा फैसाखौ साला बेदेसाव थांगोन होनायखायनो फैसा सुद लानानै होबाय बेदेसावबो थांनाय जायासै खाथि खालायावनो दुखानफोर होनानै जानोसै सानबाय बेयावबो हनै फाल्तु आंहासो थै दानिया बिथिं टेनसन माथो एफा टेनसन खालामबाय थानोहाय बाल साला बियो टेनसन गैया मारै सिख्लाफोरजों आबदा मारिगोन जागोन थागोन न'आव फैबाथाय दुंटाखाल हिनजावजों नांलायगोन बिखि आरो आं सिन्था खालामबाय थानो थाथों आंबो मिथिया बियो जेरै टेनसन लायाखै आंबो लायाखै सुखुआ आङो फिसाजोखौ लानानै खारना थायनो रां बबावबा साननैसो अब्लासो मिथिगोन बियो साला थाथों होथों बियो दाना साला माजों होयो आंथ' मिथिखाया आंथ' होखायाबो फिसाजोखौ लानानै थांनाया साला बेलेगावहाय इसा मामा फैलाय बिमा फिसाखौ साननो रोङाखै ना अननो रोङाखै सिन्था खालामनो रोङाखै जोंखौ लानानै थाथों बिमा फिसा सानैजों गोमाना थाथ'नि जोङो मामा मानो गाबज्रिदों नों आंखौ मामा फै सानैजों खारनोसै जोङो मामा ओमफ्राय बाबाखौ लांफाया बाबाया थादों हारसिंनो न'आव फै मामा सानैजों खारनोसै जोङो मामा आब'आ जलापि लाबोदों आं जलापिखौ जानानै फैग्रोनि दे मामा ओमफ्रायनो सानजों बेरायहैनोसै मामा फै जलापिया देरसिन नङा आं नोंनो लामायाव जाहोगोन फै